बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ हेलौ लोगोफोर गासैखौबो नै गुवाहाटीनि बाजै हटेलनिफ्राय बरायहरबाय दे जों गुवाहाटीयाव फैदोंमोन नालाय बाजै हटेलाव नै बोथिसे जालांनि होननानै जोङो हाबबाय गुवाहाटीयाव फैबाथाय बाजै हटेलाव बोथिसे जाखानाय जायो लोगोफोर बेखायनो जोङो हाबबोबाय नै ओंखाम अर्डार होबाय लोगोफोर नै जोंहा ओंखामाबो सफैबाय दा साननैसो अमाया बेराम जाबाय थादों होनना खोनानायखाय जोङो अमाखौ जाला लकेल दाउखौनो अर्डार होबाय लकेल दाउजोंनो जानोसै होननानै नै बिथिंया सफैबाय भाजा भुजा दालि आरो नै हा सबायाबो सफैबावबाय लोगोफोर हा सबायखौबो होफैबाय ओमफ्राय जोंहा दाउ बेदरजोंनो जालांनोसै होनना दाउखौनो अर्डार होना लाबाय आरोना ओमफ्राय बिथिंजाय नै मिस्टाराबो गोथाव मोनदोंनो आहा नै आरो नै बिथिंजाय बेटायाबो जेबो जाया नालाय बेनि थाखाय दाउदैखौनो अर्डार खालामबाय दाउदैखौनो जाहोनोसै होनना बेदरफोरखौ बारा जाया नालाय बियो नै सबायाबो सफैबाय सबाय दालि गासैखौबो जाबाय नै जायै जायै जोंहा जाखांबाय लोगोफोर नै जि गोथाव मोनदोंनो सासेया नै खिथाबायनो थादों गोथाव जादों होननानै आंहाबो नै जानोसै लोगोफोर नै जों जाखांना ओंखारबोबाय फिसालाया गुवाहाटीयाव फैबाथाय बाजै हटेलाव ओंखाम जानो हाबनो नागिरो बेबायदि गेलेनो मोनो जे नै बिफाखौ जिरायनो होआसै ओंखाम जाखांनानै गारि सलायनो मोननायनि गेलेनो मोननायनि खालि बाजै हटेलावल' हाबनो जायो गुबुन हटेलाव हाबबाथाय हाबखाया गेलेनो मोननायनि बेयावसो मोजां होनना फैखायो नै फिसालाया गेलेना मोजां मोनो जे ओंखाम जाबाय जाखांबाय नै दसे जिरायबाय दा गेलेहोबाय बिफाया बेसेबां मोजां मोनो गेलेनानै नै फैयै लोगोफोर जों नै थेलामारा सफैबाय ओमफ्राय थेलामारायाव मैगं गोथां एसे लांफानोसै होननानै नै आंनि लोगोनि दखानाव हाबबाय गासिबो फ्रेस लकेल लाना थांदो होनबाय लोगोआबो आङो मैगंखौबो लाबाय लोगोफोर नायलांदो नमस्कार पासरी लय जा लकेल गाँवर पर आनुंग मैं हन धन्यबाद न'आव सफैबाय लोगोफोर नै न'आव सफैना नुफैबाय जे बिमायाबो मैथा खागासिनो दं मैथा बिबार बारनायखौ नाजों जानो होननानै खागासिनो दङ नै मैथायाबो जि गोथाव जादों दा साननैसो नाफोरजों जानो थाखाय बिबार बारनाय न'निनो मैथा जि गोथाव जादों खागासिनो दंमोन लोगोफोर जों गुवाहाटीनिफ्राय न'आव सफैबाय नै दा मैथाजों नाजों जानोसै जानानै आरो आराम उन्दुनानै थानोसै लोगोफोर जोङो दा सफैबाय न'आव हेलो लोगोफोर नै दासो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुबाय नुनानै एरैबायदि माने मा बुंबावनो एरैबायदि मुगैथावना रागा जोंलाय लाङो नुनानै एरैबायदि गाज्रि मोनदोंना दा गोसोखौनो नुनानै गावनि बिबौ माने गावनि बिबौनि असे फंबाय बिबौनि फंबायबाबो बिबौआनो जाहैबाय गावनि बिबौआनो गावनि फिसौजोखौ बेबायदि माबोरै एसे उन्दै गथ'खौ एसेबां बोराय मानसि बिहा गियान गैयामोन नामा मानि थाखाय बेफोरबायदि एसेबां असभ्य एसेबां गाज्रि गोसोनि दाबायदियाव बिमा बिफाया साबधान जानो जाबाय उन्दै हिनजावसाफोरखौ जेराव बेरावबो थिनहरजाला आरो न'खरफोरावबो हारसिं दोनजाला एरैबायदि साबधान जानांसिगोन बिखेखै हिनजावसा गथ'फोरा जेथिंबो माने रैखा गैया होननाय बुंनांसिगोन गिनो गोनां जेथिं थांब्लाबो गिनो गोनां बाहेरावबो गिनो गोनां आरो दा नै न'आवबो गिनो गोनां जाहैबाय माबोरै बिदि जाखो माबोरै बिदि खालामनो हाखो गावनि असे बिबौआनो गावनि बिबौनि बिफं बिबौ माने मा बुंलांखो हिनजावसानि बिमाया खोनासंलांदो भिडिअखौ नायजोबबा बुजिगोन मा बुंलांखो खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसो जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बि सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बिनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुराबो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबाय असे
जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गाव बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ